रनजित बसुमतारीखौ फैसानि लबाव बावखुंग्रि बियाबाव बिजाथि लाबोदों होननाया नंखाय। जोंनि गोदानै जिथुनाखि सार रनजित बसुमतारीखौ जोंनि ब्लकनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैसानि लबाव बिथांखौ बाव बिजाथि हिसाबै सायख'नानै लाबोदों होननानै बुंदों। बेयो नंखाय। दिनैसिमबो जोंनि बावखुंग्रि बियाबाव खुनु जोंनि UPPL दोननिफ्राय बिजाथि सायख'नाय जायाखै आरो जों बिथांखौ जोङो फैसानि लबावबो लाबोनाय जायाखै। धनेश्वर गयारिया देरहाबोदोंब्लाबो बिथाङा लिगेलि देरहायाखै। नंगौ, बिथाङा खेब्रैयाव देरहादों। जेननायखौ जेननाय होननानै जोङो गनायनानै लानांगोन। बेयो नङा दे बिथाङा खेब्रैयाव देरहादोंबाबो बियो लिगेलि हिसाबै देरहाबोआखै। बिथांमोननि नेमा बिसायख'थिनि सानसे सिगां दाङाबाजि खालामनाय। 2015-2020आवबो जे जोंनि चिफ सारा बेरायहैदोंमोन जायगा नायनो थाखाय, बेखौ लानानै बिथांमोना दाङाबाजि खालामदों। बिथांमोननि नियमानो जादों इलेक्शननि सानसे सिगां बा साननै सिगां दाङाबाजि खालामनाय। धनेश्वर गयारिया जोंनि गोदानै सायख'नो लानाय बिजाथिखौ गिदों। बेफोर गोख्रों रावानो जाबाय बावखुंग्रि ब्लक कमिटि UPPLनि गाहाय नेहाथारि कालीचरण नार्जारिनि। नंगौ, BPFनि बिजाथि धनेश्वर गयारिनि बिबुंथिनि सायाव बावखुंग्रि ब्लक कमिटि UPPLनि गाहाय नेहाथारि कालीचरण नार्जारिया माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथां कालीचरण नार्जारिया बुंथिदों दि धनेश्वर गयारिया रनजित बसुमतारीखौ फैसानि लबाव बावखुंग्रि बियाबाव बिजाथि लाबोदों होननाय बाथ्राया नंखाय। दिनैसिमबो बावखुंग्रि बियाबाव UPPL दोलोनिफ्राय बिजाथि सायख'वाखै आरो सालानि लकेलनि होननाय बाथ्राया दिनैसिमबो सिखाखै होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां कालीचरण नार्जारिया। आरोबाव कालीचरण नार्जारिया बुंथिबावदों दि धनेश्वर गयारिया खेब्रै देरहादों, नाथाय बिथाङा खेब्रैयावबो देरहादोंब्लाबो लिगेलि देरहाबोआखै आरो जायगा नायनो थाखाय सिबा बेरायहैनायावबो बिथांमोना दाङाबाजि खालामदों। बिथांमोननि नेमानो बिसायख'थिनि सानसे एबा साननै सिगां दाङाबाजि खालामनाय आरो UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरखौ न' सिङाव हाबसोना थाहोनानै खामानि मावनो हायैनि थाखाय बिथांमोना बिसायख'थिनि सानसे सिगां गुन्दागिरिफोर दैथायहरनानै दाङाबाजि खालामो होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां कालीचरण नार्जारिया। आरो धनेश्वर गयारिया बावखुंग्रि बियाबनि गोदानै सायख'नो लानाय बिजाथिखौ गिदों, बेनिखायनो बिथाङा गुबुन बाथ्रा बुंनायखौ जों नुदों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां कालीचरण नार्जारिया। दानिया फैदों बिथां कालीचरण नार्जारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। गिबियावनो आङो गासै रादाब बिजोंनिसिम आंनि साबायखर बावनायखौ जासिदों आरो गासै रादाब बिजों नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय, मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिदों। नंगौ, दाखालि थांनाय 4 आगस्ट दानखालि जोंनि 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिजाथि धनेश्वर गयारि बिथाङा जोंनि बावखुंग्रि ब्लकनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव एलिगेसन लाबोदों जे जोंनि गोदानै जिथुनाखि सार रनजित बसुमतारीखौ जोंनि ब्लकनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैसानि लबाव बिथांखौ बाव बिजाथि हिसाबै सायख'नानै लाबोदों होननानै बुंदों। बेयो नंखाय। दिनैसिमबो जोंनि बावखुंग्रि बियाबाव खुनु जोंनि UPPL दोननिफ्राय बिजाथि सायख'नाय जायाखै आरो जों बिथांखौ जोङो फैसानि लबावबो लाबोनाय जायाखै। जों बे बेलायाव बुंगोन जे सालानि आरो लकेलनि बाथ्रा जोंनियाव माब्लाबाबो सिखाङाखै आरो जों बुङाखैबो दिनैसिम जों सालानि आरो लकेलनि बाथ्रा। गोजौआवहाय हाइकमान्डआ जोंनो जाय बिजाथिखौ दैथायहरगोन जों बे बिजाथिजोंनो खामानि मावगोन होननानै जों गासै ब्लकनि गासै दैदेनगिरिफ्रानो दिनैनि दिनाव जोङो साखाफारा। बियो नंखाय जे जायगायाव माइनरिटि भटआ 85%ल' फल जायो, बिथाङानो जुदि गासिखौबो मोनजोबोब्ला गुबुन दोलोआ दिनै बबे भागखौ दिनैहाय बिथांमोना मोनगोन? बे बाथ्राया नंखाय। 85%ल' फल जायो। 85% फलाव जोङो दिनैहाय जों जिथुनाखि बावखुंग्रि ब्लकनि UPPL दोलोआ गुबुन ब्लकनि आन्दोआव थानाय गामिफ्राव बेरायनानै मोनदों। जों दिनैसिमाव 40% मोननाया जोंहा रोखा जानानै दं। बेनिखायनो जानो हागौ बिथाङा गिनायनि गेजेरजों दिनै लकेल आरो सालानिनि बाथ्राखौ बुंदों। बेयो बिथांनि साननाय जानो हागौ। बियो रोखा नङा दि जोंनि दोलोनिफ्राय, नाथाय रनजित बसुमतारी सारखौ जोंनि हाइकमान्डआ इनचार्ज हिसाबै जोंनि बावखुंग्रि बियाबाव दैथायहरदों। बिथाङा दिनै इनचार्ज हिसाबैनो खामानि दङ, जों मावबोगासिनो दङ। नुनो मोनदों बिथाङा आरो जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदों दि दिनैहाय 4 समस्तिनि बिथाङा दायित्व दङ। रनजित बसुमतारी साराहाय जोंनि बावखुंग्रि बियाबावबो बिथाङा दायित्व दं हिसाबै गावबो जोंनि समस्तियाव टाइम होनो हायैनि थाखाय जोंनि माखासे मावथि बिथांमोनखौहाय दिनै खामानि मावनो बेयाव दैथायहरनाय जादों। बेयावनो बिथाङा जोंनि 11 नं बावखुंग्रि बियाबनि जिथुनाखि BPFनि बिजाथि धनेश्वर गयारि बिथाङा दिनै मिडियानि गेजेरजों बुंदों गुबुन जायगानिफ्राय सेंग्राफोर लाबोनानै बिथाङा दावराव खालामनो नागिरदों, मानो नागिरदों, बेवहाय जोंनि लकेलनि सेंग्राफ्रा गाज्रि मोनगोन होननानै बुंदों। जों बेवहाय दावराव खालामनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ जों लाबोनानै फैयाखै। बिथाङा इनचार्ज हिसाबै दायित्व मोनदों सारा, बेवहाय मावदों।
गाव मावनायाव समय होनो हायैनि थाखाय बिथाङा गावनि माखासे मावथिफोरखौहाय बेयाव दैथायहरनानै दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा दिनैहाय आवगायनो थाखाय खामानि मावफैगासिनो दङ। जानो हागौ माखासे मावनायनि नुथायखौ नुनानै बिथाङा दिनैनि दिनाव समखिदोंबो जानो हागौ। बेनि थाखायनो बिथाङा दिनैहाय मिडियानि गेजेरजों आबल ताबल बखिनायखौ जोङो नुनो मोन्दों। माब्लाबा बुंदों बियो 52%, माब्लाबा 85% जों माइनरिटिनिफ्राय मोनगोन, खिन्थु माइनरिटिनिफ्राय जिथुनाखि भट पेटार्न बियो दिनैनि दिनाव 85%ल' फल जाखायो। 85 फल जानायाव बिथाङा माबोरैहाय 85 खौ 85 मोनगोन? बेथ' खुनु सम्भबानो नङा। माइनरिटिफ्रा जोंनि दोलोआव दिनैहाय लोब लोब दावगाबोनायखौ जों नुनो मोन्दों। जोङो दिनैसिमहालागै जोङो फिल्डआव गिदिंनानै नुदोंदि बिथाङा बेरायहैनाय समाव बिथांजों माखासे आगोलनिनो गावनिनो जिथु थाखानाय बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै बिथांनि खाथियाव साफियाखै, जोंजों साफिनानै दङ। आरो बिथाङा बुंदों दे हा होगोननि थाखायसो दिनै रनजित सारा फरेस्टनि EM हिसाबै हानि बिगोमा हिसाबै बिथांजों फैदों होनदों। बियो नंखाय। दिनैहाय रनजित सारा इनचार्ज हिसाबै खामानि मावफैनायाव बिथांजों लोगोसे दिनै गोबां माइनरिटिया दिनै बिथांजों जगदान होदों। आरो बे जगदान होनायल' नङा, फैगौ समनि जिथुनाखि जोंनि भट, बे भटआवहाय बिथांमोना जोंनो भटखौ होगोन होननानै जोङो रोखा दिनैनि दिनाव जोङो हमनानै लानो हायो। बियो लुगैनाय लुगैयैया जोंनि खोथा नङा। जोंनि ब्लकआ बेखौ डाइरेक्टलि डिसिसन लानो हाया। मानो होनोब्ला जोंहा हाइकमान्ड दङ। हाइकमान्डआ जायखौ सायख'नानै हरगोन बेजोंसो जोङो खामानि मावगोन। जोङो मालाबाबो दोलोनि बेरेखा खामानि मावा। दोलोआ हाइकमान्डआ जायखौ सायख'नानै हरगोन जों बिथांजोंनो मावनो थाखाय दिनैनि दिनाव जोङो साखाफारा। नंगौ बिथाङा खेबब्रैयाव देरहादों। जेननायखौ जेननाय होननानै जोङो गनायनानै लानांगोन। बेयो नङा दे बिथाङा खेबब्रैयाव देरहादोंबाबो बियो लिगेलि हिसाबै देरहाबोआखै। जोङो नुबोदों 2015, 2020आवबो जे जोंनि चिफ सारा बेरायहैदोंमोन जायगा नायनो थाखाय, बेखौ लानानै बिथांमोना दाङाबाजि खालामदों। बिथांमोननि नियमानो जादों इलेक्सननि सानसे सिगां बा साननै सिगां दाङाबाजि खालामनाय। दाङाबाजि खालामनानै जाहाथे जोंनि UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा न' सिङाव हाबसननानै थायो बा खामानि मावनो थाखाय खाबु मोना, बे उद्देश्यखौ लानानै बिथांमोनहा इलेक्सननि सानसे सिगां आग मुहुर्तआव माखासे दादागिरिफोर मानसि दैथायहरनानै बिथांमोना गुन्दागिरि खालामनानै जोंनि माखासे जनसाधारन जोंनि भटार्सफोरखौहाय बिथांमोना सिगिनानै दोनो। बे खेबाव माबा थासारि? निस्सय बे खेबाव जोंहा देरहानायनि थासारियाव दङ। जोङो बे खेबाव जोङो देरहानाया जोंहा रोखा जानानै फैबाय। बेनि थाखायनो जानो हागौ मानगोनां जोंनि 11 नं बावखुंग्रि बिजाबनि मानगोनां बिजाथि गोजानै जायथुनाखि 5थि खेबनि थाखाय सायख'जादों मानगोनां दनेस्वर गयारि, बिथाङा जोंनि गोदानै जिथु सायख'गोन बिथां केन्डिडेटखौ गिदोंबो जानो हागौ। बेनिखायनो दिनैनि दिनाव बिथाङा प्रेस मिटनि दारै बिबुंथि होनायखौ जोङो आलादा बिबुंथि होनायखौ जोङो नुनो मोन्दों। ना बिपिएफआ दिनैनि दिनाव सेथि थाखोआव थागोन होननाय बाथ्रायाथ' नोङो जों बुंनाय बाथ्राजों जाला बा बिथांमोन बुंनाय बाथ्राजों जाला। बियो जोंनि भटार रायजोनि सायावसो डिपेन्ड खालामनाय जागोन। दा भटार रायजोआ जायखौ सायख'दों दिनैनि दिनाव जोङो जोंनि बावखुंग्रि बेयाव बेरायनानै नुनो मोन्दों। जोंनि UPPL दोलोआव दिनै लोब लोब जोंनि अकल माइनरिटिल' नङा आरो बर' भटार्सआबो जोंजोंनो दं हिसाबै जोङो दिनै गोदानै जिथुनाखि 2025 मायथाइयाव गोदानै बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बेयाव जोङो रोखायै देरहागोन। बेयो जोंनि खाथां। थारैनो जों बुंनो हायोदि जोंनि UPPLनिफ्राय खुनु गावस्रानाय नङा। दिनै BPFनिफ्रायसो दिनै APB दङ जोंनाव। आरो BJPनिखौ जोङो दिनैसिमहालागै जोङो मिथिनो मोन्दों खुनु BJPनि बेयाव बिजाथि होनाय नङा। BJPनि बिजाथि होयोब्लाबो BPFनि माखासे भटार्सफ्रासो बिथांमोनजोंहाय थांगोन। बेहाय जोंनि UPPLनिफ्राय खुनु खथि जानाय नङा आरो जोंनि UPPL दोलोनिफ्राय गुबुन दोलोआव बारस्लायनायखौ जों दिनैसिमहालागै नुनो मोनाखै। नोंथाङा फोथायोना? औ निस्सय UPPL दोलोआनो जोंनि बावखुंग्रि बियाबाव 100% देरहानाया खाथां जानानै दं दिनैनि दिनाव।